कन्वेन्सन दिनैनिफ्राय जागायजेनबाय डिसेम्बर दाननि 5-6 दिनै डेलिगेट सेसन जोंहा दखरा आफादनि सिङाव थानाय जे बेसेबां बेसेबां दं बेखौ फार्स्टनिफ्राय आरम्भ फरायसा आफादनि 38थि बोसोरसालिया जथुम्मा आरो लोगोसे बेजोंनो सरजाबफानानै डिमाकुसि आइजो अनसाय आफादनि 30थि मुगा जयै दिनै खुंनाय बे हाबाफारिया दिनै सेथि सान हिसाबै आरो सेथि हाबाफारि हिसाबै जोंहा डेलिगेटनि जि सेसन बेयो जागासिनो दङ। दिनै बे डेलिगेट सेसन बेखौ बेखेवना होनो थाखाय जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आनन्द दैमारि सार बिथाङा दिनै हाबाफारियाव नुजाथिफैनानै दिनैनि डेलिगेटखौ बेखेवनानै होबाय आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै बे डेलिगेट सेसनाव जोङो जोंनि डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों जोंनि डिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय जिहेतु बर'फोरनि आरो लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफोर जिहेतु एखेलगे थानाय जायो जों बेनि बेलायाव बोरै जोङो बर'फोरखौ आरो लोगोसे जोंनि ओनसोलखौ गोजौ फारसे दैखोलांनो हागोन आरो इयुनाव जों बोरै थांनानै थानो हागोन बेफोरबायदि गुवार बिथिंफोरखौ नायनानै माखासे थांखिफोरखौ दिनै जोङो सेबखांनानै लानाय जादों। बे थांखिफोरनि गेजेराव जोङो सेथि हिसाबै जों सोलोंथाइनि बेलायाव जों गोसो होदों। जिहेतु जोङो सोलोंथाइनि बेलायाव गोसो होनायनि गुबै थांखिया बेनो सोलोंथाइ नङाबा जोंहा जेबो गैखाया। सोलोंथाइयानो जिहेतु मोनसे हारिनि सानस्रि हिसाबै बे बिथिंखौनो नोजोर लानानै दखरा बर' फरायसा आफादाबो दिनैनि बे डेलिगेटआव जों थांखि हिसाबै लादों जे जोंहा एलपि स्कुलनि बेलायाव जों गुवारै सावरायदों जे एलपि स्कुला जिहेतु जोंहा देग्लाय डिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय 3 एलपि स्कुला थैनानै थांबाय आरो बेबायदिनो बर' बिजोङाव फरायनाय जिथु फरायसुला फरायसुलिनि अनजिमाया खमायलांगासिनो दङ। बिनि गेजेराव 3 एलपि स्कुला मार्च आउट जाबाय आरो मोनसे टेंकि बस्ति जिहेतु हाजो ओनसोलाव थानाय एलपि स्कुल दङमोन बेयाव बर' बिजों दङमोन नाथाय जि गामिनि मानसिफ्रा गामिनि रायजो राजाजों लोगोसे दखरा आफाद आरो लोगोसे प्राइमारि साहित्य सभाजों सावरायनानै मोनसे समाव जोङो फोरोंगिरि थिसननानै दैदेनबोबाय थादोंमोन। नाथाय दिनै देग्लाय बोसोराव जोंहा बियो जोबनानै थांबाय। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। कारना मा कारना बे कारन जों बेखायनो जोङो नायदों जे गुबै कारन हिसाबै जोंहा जिथु गभर्नमेन्ट जानांगौमोन प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन बे प्रभिन्सियेलाइजआव गोग्लैयाखिसै। बिनि थाखाय फोरोंगिरिफ्रा गोसो बायग्लिनानै फरायसालियाव फैयाखिसै आरो गुबुन फारसेथिं जिहेतु आथिखालाव फोरोंगिरिनि आंखालखौ नुनानै माखासे गार्जेनफ्रा सांग्रां बिगोमाफ्रा दिनै आसामिस मिडियामावनो गावसोरनि फरायसुला फरायसुलिखौ होनो थाखाय थिरांथा खालामबाय। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावना। अब्लाबो जोङो फिन आरोबाव बेखौ गायसनफिननो थाखाय देग्लायनि बे डेलिगेसन सेसनाव जोङो डिमाकुसि ओनसोलाव नैथि हाबाफारि हिसाबै लादों जिथु ससियेल माने माखासे एन्टि एक्टिभिटिसफोर जागासिनो दङ। डेनड्राइट सोबनाय, सिगारेट सोबनाय, जौ संनाय फाननाय, गामि समाजाव उन्दै हाबा जानाय आरो चाइल्ड लेबार आरो लोगोसे गुबुन हारिजों माने जोंनि बर' आइजोफ्रा हाबा जानानै थांनाय आरो माखासे गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावहैनाय बेफोरबायदि आयदाखौ जोङो गुवारै सावरायदों। सावरायनायनि गेजेरजों एन्टि ससियेल एक्टिभिटिस हिसाबै जोङो नैबे डेलिगेट जोबनायनि उननिफ्रायनो जोङो गामि गामि हाबनानै जोङो एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि सायाव माने एवारनेस प्रग्रामफोर खालामनाय जागोन आरो जों बेनि सायाव गभर्नमेन्टजों लोगोसे प्रखाखरखौ लोगोसे सरजाबनानै आरो लोगोसे जोंनि डिमाकुसि ओनसोलजों लोगोसे गुबुन जिहेतु जातीय संगठनफोर दङ जों बिथांमोनखौ लानानै जहै जों एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि सायाव खामानि मावनो थाखाय थांखि हिसाबै लानाय जादों। आरो लोगोसे जोंहा जिहेतु मोनसे फरेस्ट जोंहा फरेस्ट एरिया दङ लासै लासै जोबलांगासिनो दङ आरो जोंनि खाथियाव थानाय नैबे मोननै दैमा जिहेतु गिदिर गिदिर दङ गिथिबारि आरो लोगोसे सुक्लाय बे दैमा सेर सेर जोंहा गोबां हा गभर्नमेन्ट हा दङमोन फरेस्ट लेन्ड दङमोन। बे लेन्डफ्राव दिनै गुबुन हारिफ्रा हाबफैनानै एनक्रचमेन्ट खालामगासिनो दङ। बे बिथाखौबो जों होबथानो थाखाय मोनसे थांखि लादों। थांखि हिसाबै जोङो बेयाव माने प्लान्टेसन खालामफिननाय बा दंफां गायनाय हाबाफारि जोङो थांखि हिसाबै लादों। जोङो फ्राय माने 40 बिगासो बिदि हायाव जोङो गोदानै फरेस्टजों लोगोसे जयै जोङो दंफां गायनो थाखाय जोङो थांखि हिसाबै लादों। ससियेल फरेस्ट हिसाबै जों बेखौ फसंफिननो थाखाय जोङो थांखि हिसाबै लानाय जादों। गाबोन जोंहा नैथि हाबाफारि जागोन। नैथि हाबाफारिया जोंहा गाबोन गेवलां मेल आरो बे गेवलां मेला सानजौफुनि 12 बाजिनिफ्राय जागायनाय जागोन आरो जोंहा बेवहाय
बेखेवगिरि हिसाबै NDPP-नि आफादगिरि बिथां गबिन्द बर' बिथां दैमारि बसुमतारी सार बिथांखौ जोङो हाबाफारि बे हाबाफारिया साननि 12 बाजिनिफ्राय जागायजेनगोन आरो बेयाव बेखेवगिरि हिसाबै जोंहा NDPP-नि आफादगिरि मानगोनां गबिन्द बसुमतारी सार बिथांखौ आलासि महरै बेखेवगिरि महरै जों लेंहरनाय जादों आरो लोगोसे गाहाय आलासि महरै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे नेहाथारि बिथां सार फनिन्द्र बर' बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो लोगोसे बेयाव जोंनि गुबुन गुबुन इन्टेलेक्सुयेलजों लोगोसे खाथियाव थानाय जातीय संगठनफोरखौबो हाबाफारियाव जों बाहागो लानो थाखाय हांख्रायदों आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बेयाव लेभेल बाहागो लानो थाखाय जों खावलायदों। बावहाय जोङो मोनसे नाटक आरो लोगोसे जोंनि बागुरुम्बा मोसानाय हाबाफारिखौबो जों बेवहाय रंजायफानाय जादों। जोबनायाव मा बुंगोन? जोबथानायाव आं बेखौनो बर' रायजो राजासिम खावलायनो हास्थायदों जिहेतु आथिखालाव जोंहा बर'फ्रा गोबाव समसिम आन्दलन खालामदों। थांखिया बेनो जोंहा मोनसे आलादा रायजो जानांगौ, आलादा रायजो सृष्टि खालामनांगौ। बे थांखि जोंहा गोबां रायजोफ्रा गावनि जिउखौ गोमाबोबाय, धोन सम्पति गोमाबोबाय, गोबाङा हालाय हाफाय जानांगौ जाबाय। दिनैनि बेलायाव जिथु थांखियाव जों होसोबोदों बे मोननायनि एसे साखाथियाव जोङो दङ होननानै जों बुंनो हायोब्लाबो नाथाय जोंनि गेजेराव जिथु आथिखालाव जिबायदि थासारि जों नुदों गावजों गाव मोनसे गावस्रालायनाय जे थासारिखौ जों नुनो मोनदों। आं बेखौ दखरा आफादगिरि जानानै लोगोसे सासे बर' फिसा हिसाबै आं हांख्रायनो लुबैदों जाहाथे जों खौसे जानानै जिहेतु जों आलादा रायजो दानाय बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लायो आं बेखौनो मिजिंथिनाय जादों।